Hello guys, hello guys, welcome to Bodoland Entertainment channel दै फैलायबाय नैबे मावजि बुन्दाया नोंथांमोननि सेराव गोथां गोब्राम असदा आग्लायनाय डायलगफोरखौ बखिलाबायनो तो बिदिब्ला गोबाव खालामालासे फैदो मेन बुस्थुसिम आवगायलांदोनि आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदाव सोराव डायलगबो मारिलांगोन लोगोसे मोनफा मोननै दोंफा दोंनै मेम्सबो रिभिउ खालामलांगोन दै उफ माथो गरमथारलै साला बे सुवाद सानाथ' जोंनि बुहुम खाथियाव दावथ्रोदबोगासिनो नामाब्रा ना बे बुहुमासो साननि खाथियाव थांगासिनो ना बे अजन ना लजन थोरफोआसो एखेबारे जामख'थारबायब्रा सान्द्रियाव ना गोरान फोराननाय बायदि फोराननो सानखो ना माखोब्रा बे रखर सान्दुङालाय है बाराबा साननि सल्टाखौनो फुंना हैगारगारगोनलां फारसेथिं फुङाव बोथोरा डाउन बेलासि लकडाउन जिउआ जाहैबाय सात डाउन हरब्ला नेटआ डाउन आरो बेयावनो हारानि लाइनाबो आप डाउन दै मालाय गरमनि समाव जेब्ला बेबादि थानो मोनोबा आरो बिनिफ्राय गोजोननाय मा नांबावगौ लोगोफोर मा गोजोननाय नांबावगौ बेखौनो बुङो लकेल सुइमिं पुल सिन्ता असान्ति जारलाफोराथ' खारखाग्रानो गावखौनो सोरगो रायजोआव थानाय बायदि मोनलायगोन खाफाल लागो लोगोफोर सामथाय आरो गुसिंग्राया इन्जिनियार कलेज खाथिनि नारेंखल बिफां खाथियाव थांना रायज्लायनाय समाव गुसिंग्राया बुंबाय ओइ सामथाय आं जुदि बे नारेंखल बिफां सायाव गाखोबा इन्जिनियार कलेजनि सिख्लाफोरखौ नुहुरगोन नामालै हा सामथाया बुंबाय औ नाथाय बोरैबा जुदि गाखोनानै आखाइ हगारना लाफ्लाङोना मेडिकेल कलेजनि सिख्लाफोरखौसो नुहैगोन सासे मानसिया पस्ट अफिसाव थांना बुंहैबाय सार आंना हिन्जावा गोमादोंलै हिन्जाव गोमादों आंना पस्ट अफिसनि मानसिया बुंबाय साला बियो पस्ट अफिससो पुलिस थाना नङा अ सरि सार साला खुसिजोंनो बहा थांगोन बहा मागो जाना बेयावसो फैफ्लांदों सिख्लाफोर मिथिना ला माखासे सेंग्राफोरा जिबजों गोबाव सम रिलेशनशिपआव थायोब्लाबो नों माब्लाबाबो दासानजै बियो नोंखौल' हास्थायो दाउ अमा सैमा मोसौफोरनि गियाना बिसोरनावबो दङ सेंग्रा सिख्लाफोर माब्लाबा नोंसोरो सोरनावबाफोर वाट्सएप फेसबुकफोराव मेसेज हरलाबायना रिप्लाय हरजायाबाबो दुखु जाना टेनसन जानो नाङा नों सानना लाना खुसिसो जानांगौ जे आंनि मेसेजानो बिनि गोसोनि साननाय बुंनो गोनांखौ बन्द' खालामबाय होनना ओइ लोगोफोर आं बिराद जारला मोनबायलै टाउन सहर खाथि खाला ओरैबायदि फरायसालि जाबाय माने ओरैबायदि स्कुल जाबायना मालाबा आङो गस्ला गांसे बायबाबो बबेबा स्कुलनि इउनिफर्मजोंसो एखे जाना होग्रा रखरा नै मानसिफ्रा माने आंनि साबस्क्राइबार भिउवार्स नोंथांमोना बिराद बुंबाय थायोलै आदा नोङो हिन्जाव लादो सोरबाथ' मावजि खासि मावजि बुन्दा बालन्दा सामथाय थिफंखाय अनेक माबा माबि बुंबाय थायो नाथाय आङो गुबुननि संसार जानायखौ नुबानो एसे फावसायफिनो अबसे आं बारा आयना नायबाय थायाना बेखायनो गावखौनो सेंग्रा फिसा बायदि मोनबाय थायो खानाय दारि सिनबाथ' आंखौ सेंग्रा गाज्ला बायदि नुयो नुनायालाय थेवब्लाबो लाथारनांसिगोन साननानै बेखायनो आं मैया सासे सिख्लाखौ मेसेजाव एमब्रा रायलाय लाइनाव लाबोनो नाजादोंमोन मिथिगोना सिख्लाया मेसेजाव बुंहरदोंमोन आंहा बिमा बिफानि अनगायै रावबो गैया बिमा बिफायानो आंनि गासिबो माबा माबि उनाव आंबो मेसेज हरफ्लांना लाबाय दे जोंहाबो बिमा बिफा जानि होनबालाय होनना उनाव ब्लकसो खालामजाबाय नै आं नोंसोरनो मोनसे मोजां आइडिया होनो बन्धुफोर जुदि नों गावखौनो बयजोंबो जेब्लायबो मोजां होनजानो लुबैयो बा मोजां मानसि होनजानो लुबैबाय थायोब्ला आरो नों गावनि नामखौनो मोजां नाम लाब्रा माने मोजां बर' मोजां बसुमतारी मोजां नार्जारी बिदि आरो बेनो सर्टकाट आइडिया बेटा सम बहाबा बासाव गाखोना थांनो गोनां जायोबा बै हिन्दीमोन ना सेकार ना मा होनोथाय बिसोरखौ जि जोङोलां गारियाव मानसिफ्रा फाथै जाबनाय बादि थाबाबो खालि गारि उथिलक खालि गारि बिदि होनै थाबथा मानसि गाखोनो होबाय थायोब्रा बिग्रुफोरा सिटाव जिरायनो मोननायाथ' बाद गसंनो आथिं होनो जायगा गैयाबाबो खालि गारि बे खालि गारियानोसै आरो साला गावखौनो नाख्लाय हरनो बादि गोसो जायोलां आरो सम मोनसे खोथाखौ सानोलां बन्धुफोर जुदि मन्दिर सेराव नोंनि हाबानि समाव पुरहिता मन्त्र फरायफुनाय समाव हरखाब खिनाय जाना होयोब्ला बा खिनो ओंखारोब्ला नों मा खालामगोन खिगुना लागोन ना लेट्रिनजों खारलांगोन ना मन्त्रखौ लोगो फोजोबनो होगोन सासे गथ'आ बिमानि सेराव थांना बुंहैबाय आयै आंनो फंबाय सासे नांगौ फंबाया उन्दै बिमाया बुंबाय नोंनि बाबाया दा बेंगालरावसो दंहैयो बियो फैग्रोथों बिनि उनाव जों माबा मोनसे जासिगोन दे फिसा मानो आयै बाबाखौ सारप्राइज होनो हागौमोन ना थाद सिरिथा गथ' नों ओरैनोबाबो नोंसा बाबानि थाखाय सारप्राइजखा दा आरो जाला दाना मेम्सआव फैफिनलायदो
बिफा जानायनि सिमां दिन्थिना बिमाय खालामनानै नागारलांग्रा सासेनि मुङानो जाबाय एक्स। सासे सिख्ला आरो सेंग्रा रेस्टुरेन्टाव हाबैना जिरायहैदोंमोन। वाइटारा फैनानै सोंफैबाय, मा लानो मेडाम आरो सार? सिख्लाया बुंबाय, सिगां आं 10 बार सेल्फि लाग्रोनि दे, थां 10 मिनिट उनाव फैथां। रेस्टुरेन्टावनो सिख्लाया बुंबाय, आइ लाभ इउ। सेंग्रायाबो बुंबाय, आइ लाभ इउ थ' सना, नाथाय नों आंखौ बेसे मोजां मोनोबा? सिख्लाया बुंबाय, नों जेसेबां मोजां मोनो आंबो एसेबांनो मोजां मोनो। सेंग्राया बुंबाय, साला थारमाने आं जेरै टाइम पास खालामदो नोंबो बिदिनो टाइम पास खालामदों। सेंग्राया एसे रागा जाना वाइटारखौ थांखिना बुंहरबाय, ओइ वाइटार, गरम गरम मा दं? वाइटारा बुंबाय, सिंग्रा दं, चावमिन दं सार। आरो गरम? सुप दं सार। आरो गरमलाय? दै गोदौनाय गुदुं दं सार। आरो बेनिख्रुइ गरमा दं? वाइटाराबो रागाजों बुंबाय, साला बनथ' बननि अरखि दं, अरखि नांगौ नामा? लाबो मानसिनि बडि सावनो। दाना मोननैसो मेम्स रिभिउ खालामना ब्लडनोसै, मानोना एसे खिनो ओंखारदों, उदै गाज्रि जादोंलै लोगोफोर। आजिखालिनि सिख्लाफोरा जिबादि इंलिस मारियोना, जेन बिसिनि जोनोमा आमेरिकायावसोलै। ओइ बुन्दुफोर, नोंना गोसो थोनाया नोंनि प्रफाइल दोनाबा आरो नोंनि फट'खौ स्टेटास दोननो हायाब्ला सानना लाखा बिना 2-3 दं मिथिखा। जेखियानो जादोला सेंग्राफोर, नोंसोर फरायनायाव एसे गोसो होदो, बारा गेलेबाय थानांला पाबजि, नङाब्ला उनाव फानना जानांगोन सबजि। नै आंनि अनजाथाव साबसक्राइबार आरो भिउवारफोर, नोंसोर जानला मेनला आखाइ सुवालासिनो, सेनिटाइजार लायालासिनो आंनि पस्टआव आंनि भिडिअ'आव जानला मेनला लाइक्स होना दै। आयौ गिसिगारो आं, बोरैबा कर'ना भाइरासफोरासो सन्देरलाबायगोन। अके खिनो खादोंलै, आइ दै, आइ एम गेट आउट, खिनो खादों।